मोसानायानो जाथाराखै माथो रानि नोंना जल्दि मोजां मोसा जों लोगोफोरा बिबार बाजाराव थांनो नागिरदों दिनै सारिदराव बिबार बाजार दं बेयाव रानिनो बेग लायनो थांनो नागिरदों आरो सेन बानायनो दं बेखौ लायनो थांदोंमोन आरो गासिबो दा नायलांबाय था आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा साबस्क्राइब खालामलां गोदानसो बानायदों आं इउटुब चेनेल नै जोंनिथिं लामायानो गाज्रिथार पाका खुन्थासो दं आं लामायाव स्कुटि सालायनो गियो नारनासो थांबाय आं गासिबो मिनिनांला दे नै लामायानो कारेन्ट खुन्थासो होनाय दं स्कुटि सालायनाया नारोसो नै जोंना लामा फिसा सायाव हागोन ना हागोन जेन तेन थांसै खस्थ' मस्थ' नारनानै Guko. Ini cilahnya ini mozaik. Jangan lain. Ada. Di sini yang mana? Maju pulang ke sini. Maju pulang ke sini. Ada sih ada. Hei nunga, pipe kubdo ini tuh नै हाथायाव मोनफैयो जों लोगोफोर हाथायाव मोनफैनानै जोङो जेखाइ लाबाय जेखाइ लानायखौ नै रानिया खर'आवसो सोना लाबाय नायनाय बोखारना खनसे प्लास जेखाइ लाखांनानै जों दायो जुता नायबाय हाथायाव मोनफैनानै आरो बेगबो नायदों बेग बायनायखौ लाना बेग नायगासिनो dia हामा जायो थाबनो जिफ्लंसनो जिनिखौला बेखौनो फसायाखै रानिया बेलेग दखानावसो नायबावनांसिगोन नै दायो दख'ना दखानाव फैलायबाय दख'ना नायनो जानि नामाव दख'ना गांसे लानो फैलायबाय गांसे लानोसै आरोना गांसे लाबाय बे गलाब कालारखौनो लाबाय गलाब कालारखौ लाबाय गांसे इखो मोजां दोनथारबायदि थानो आंनोनो लादोंमोन आंनोनो नै दायो दख'नाखौ जाब्बाय जाबनानै जाबनायखौ लाना थांसै आरोना जाबगासिनो दायो मानसिफोराबो दख'ना नायगासिनो आरो नै जाबखांबाय दायो लाइ फालिखौ जाबखांनानै नै दायो हाथाय गेजेर गेजेर थांगासिनो बिराद मानसि जादों हाथायाव सौसिलायनो हायि गस्ला नायदों आरोना
गस्लाखौनो मोजां मोनबाय फसायबाय नायलांगासिनो दङ मानसिफ्रा नायगासिनो मेरला जि गस्ला सनारिनाव सेन मोनसे बानायनो होनदोंमोन बिदिनो लांनो फैदो आरोना ओमफ्राय दा सनारिजों रायलायगासिनो बानायना दोनदोंना दोनाखैथाय जानो सिमु सेर सेर नायगासिनो ओमफ्राय सनारियाबो बानायदोंना बानायाखै र'